गिबियावनो जोंनि बे रादाबाव बारा नुजाफैनो हानाय गासैबो अनसायगिरिफोरनिसिम आङो मोनाबिलि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि बेंटलाव थानाय जों रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 17 जानुवारिनिफ्राय मैया 18 जानुवारि आरो दिनै 19 जानुवारि 2025 इं अक्ट'खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बर'फारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। जागायजेननाय 17 जानुवारिनि 18 जानुवारि मैयानि आरो दिनैनि 19 जानुवारिनि गासैबो हाबाफारिफ्रा खुब गाजा गोमजायै रायजो राजाफोरा बाहागो लानाय, जोंनि खौसेथि, जोंनि माने जाथिखौ मोजां मोननाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गमामायै रामफल बिल ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा अनसायनाय बा नोजोरा दंमारो, बेखौ जोङो नैबे जथुम्मानि गेजेरजों फिन खनसेबाव जोङो नुनो मोन्दों। दा दिनैनि जोबथा साननि जोबथा हाबाफारि बादियै मख'जाथाव हाबाफारि बुङोब्ला जोङो फुंबिलि समाव जोंनि रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननायनिफ्राय लानानै दासिमनि जोंनि मावथिफोर, गोजाम गोदान जे मावथिफोर बिबानगिरिफोर बिसोरखौ जोङो लेंहरनानै लोगो हमलायनाय मोनसे फोरबो जोङो बेखौ ओंथि गोनाङै खुंफुंलांखांबाय। बेनि उनाव बे जोबनाय लोगो लोगो जोङो 1 रिंगानिफ्राय बे जथुम्मानिनो गेवलां मेल खुंनाय जादोंमोन। बे गेवलां मेलाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लाफैनानै आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि, नोजोर बा बिटिआर गोरोबथानि दासिमनि स्टेटास, गुबुन गुबुन बेबायदि मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ जोंनि जथुम्मानि गेवलां मेलनि गेजेरजों गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बिथाङा फोरमायलांबाय। आरो गेवलां मेलाबो बेबायदिनो गोबां रोजा रोजा जोंनि रायजोफोर बाहागो लानायनि गेजेरजों जों खुंफुंलांनो हाबाय। आरो दा जोबथा हाबाफारि बादै जथुम्मानि हारिमु मोनाबिलि हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। दा बे हाबाफारियाव जों हांख्रायनाय बादियै एसे सिगाङाव नुजाफैनानै जोंनि हाबाफारिखौ बेखेवनानै होलांबाय। जोंनि आरबि फिल्म प्रडाक्शननि मुंदांखा जोंनि बिथोनगिरि एबा बिनि बिगोमा आब' रिया ब्रह्म बिथाङा नैबे ओनसोलनिनोखा, जोंनि रामफल हालामनिनो नैबे जायगायावनो बिथाङा माने गावनि जिउ राहाखौ दैदेननो थाखाय बेवहाय हाबा जाफैनाय, बे एखे गामियावनो बे हाबाफारियाबो खुंजादों। बे हिसाबै बिथाङा खोब गोसो गुदुङै हांख्रायनाय बादि बाहागो लाफैनानै जोंनि जे मोनाबिलिनि जोबथा हाबाफारि बेखौ बेखेवनानै होलांबाय। दा जोंनि बे रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव समाजारि बा बेबायदि सोलोंथाइ बे मोननैखौ गुदि हमनानै गुबुन गुबुन बिथिङावबो इयुननि समाव बा फैबाय थानाय समाव जोङो सोलायनाय लाबोनो थाखाय, गुस्लायनाय लाबोनो थाखाय, सांग्रांथि लाबोनो थाखाय बा बेबायदि माखासे जौगानाय लाबोनो थाखाय जोङो खामानि मावनांगौनि थाखाय गोबां बुरजा जोङो मैया बिथांखिफोर लानाय जादों। आरो बे बिथांखिफोरनि मख'जाथाव बिथांखिनि गेजेराव आथिखाल बड'लेण्ड हायुङारि गौथुम सरकारखौ जोङो जोंनि जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों माने मोनसे बिथांखिजों बिथांमोनखौ साबायखर बावहरदों जे बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव आथिखालनि जे गोदान सरकार बिथांमोना रामफल बिल हालामाव गोबां बेबायदि मख'जाथाव बे बोसोरब्रैनि गेजेराव जोंनो जौगानायनि बिथांखिफोर हरदों। आरो बेनिफ्राय बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोननै दालाइसा फारै आथियाबारि आरो बालाथङा नै मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों सिसालमारि दालाइसा जाबाय। बे मोननै दालाइसानि सिङाव थानाय जोंनि एखेबारे साहा ओनसोलाव थानाय, हाग्रा खाथियाव थानाय, सेराव थानाय रिमट भिलेज, बे बिथांमोना बेसेबांबा 30-40 बोसोरनिफ्राय बेयाव रायजो जागासिनो दंमोन, नाथाय हानि मोन्थाय गैयामोन। दा नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गोदान सरकारा बिथांमोननो जे हानि मोन्थाय बेखौ फ्राय 95% होनो हाबाय, 5% आरो दंबावो, बेबो जासिगोन होननानै जों खौरां मोन्दों। दा बे बेसेबांबा गिदिर जोंनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट एबा जाफुंसारनाय, बेखायनो जोङो बे थान्दै मेलनि गेजेरजों
गोदान सरकारनिसिम जोङो साबायखर बावनाय बेखौहाय फोरमायहरदों। दा बेबायदि गोबां बिथांखिफोर जोङो लादों। बेनि अनगायै जोङो बे जथुम्मानि गेजेरजोंनो रामफल बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोहैथि 2025 आरो 2026 मायथाइ मावसम बे मावसमनि थाखाय माने दैदेनलांनो थाखाय मोनसे गोख्रों आरो बिदि यां एन्ड एनार्जेटिक मावफुं आफाद दानानै लानो हाबाय। बे गोदान मावफुं आफादाव जोङो गोदानै जहर ब्रह्मखौ आफादगिरि आरो मुसुखा बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि होनानै गासै सा 27 जे माने मावफुं आफाद बेखौ दाफुंना लानो हाबाय। मिजिं खालामदों बे मावफुं आफादा सिगांनि जे खामानिफोर आद्रा थानाय खामानिफोर बेखौ मावफुंनायजों लोगोसे मोनसे क्रिएटिभिटी आरो सम आरो थासारिखौ नायनानै उननि समाव दख'रा एबसुखौ गोख्रोङै दैदेनलांगोन, रामफल बे ओनसोलखौ जौगाहोनो हागोन बेखौ मिजिं खालामनो हायो। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो आङो बे खाबुआवनो दिनै साबायखर बावहोनो लुबैदों जे गोलाव सम 12 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माव फैनानै आं बेक्तिगत आंखौ गुबुन गुबुन बिबानाव खामानि मावनो थाखाय सिगां आखाइ हमनानै लाबोजेननाय आसि थुनाय फोरोंनाय जोंनि साफ्रोमबो बोसोनगिरि बा जोंनि साफ्रोमबो सेनियर दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो बे गोलाव 12 बोसोराव आङो जाय कलिग्सफोरखौ जाय टिमफोरखौ मोननानै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआव मावथि हिसाबै बा दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबोनो मोनबाय। बै समाव जेरैबायदि आंखौ जोंनि टिमा मावथिफोरा हेफाजाब मदद गासैबो थासारियाव आंजों थाफाबोबाय गसंबोबाय बे आंनि टिम बा आंनि मावथिफोरनिसिम आं रोजा रोजा जासिहरदों। दख'रानि सिङाव थानाय जोंनि गासैबो रायजो राजाफोर बा जोंनि दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि समाजारि आफादफोरनि मेलेमजिबि दैदेनगिरि जोंनि रायजो राजाफोरनिसिमबो आङो खर' गंग्लायै साबायखर बावहोदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै आं बादि सासे नेहाद बेक्तिखौ बेवहाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय आफादनि बिबान मोननानै बा बिबान होनायनि उनाव आफादनि खामानि दामानि समाजारि बिथिंनि सायाव जाथिनि गोबां बाथ्राफोरखौ आङो मिथिनो मोनबाय, बुजिनो मोनबाय। बेनि अनगायैबो बे आफादाव थानानैनो आङो सासे बेक्ति हिसाबै बा मोनसे माने समाजाव मोनसे जाथियाव जोङो साफा बेक्तिया माबोरै जोङो गोरोबनानै थानांगौ, जोंनि सिन्थाधारा जोंनि लुबैनाय हास्थायनाय बेफोराव जोङो माबायदि माने गियान थानांगौ, नलेज थानांगौ बे गासैबो गियानखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै सोलोंनो मोनबाय। जाय गियानखौ जाय बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै सोलोंनो मोनो बा सोलोंदों आं सानो बेबायदि गियानखौ बेबादि बाथ्राखौ बेबादि नलेजखौ मुलुगनि कुनु मोनसे प्लेटफर्माव कुनु मोनसे आफादाव थानानै हयथ' मोननाय नङा। दा बेखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो फेमिलिनिसिमबो आंखौ बेबायदि मोनसे गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव खाबु होनायनि थाखाय आङो जावले साबायखर जासिहरो।